फैदों दुर्गा फुजा बयखौबो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय जासिहरबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो बासुगावनि फ्लाइअभार गोदान जोंनि फ्लाइअभार गोदान फार्स्ट टाइम गाखोजेनबाय आङो ओमफ्राय फुजा नायगोन फैदो होमबा आंजों लोगोसे जोंनि बासुगाव मा डेक'रेसन खालामदों देखायलांगोन नैबे मोनसे बावखाथला बिराद लामायानो खेनखेनथार नैबे इन्डिया गेट ना मा होनांगौ बेखौलाय इन्डिया गेटबोथ' जाला इन्डिया फ्लेगनि बायदि बानाय कालारजों बानायनाय आरो इन्डिया ये मेरा इन्डिया बार चन्द्रायान अखाफ्राव गाखोसै अखाफ्राव Opusnya yang dalam balik lagi. 1080. नै जोंहा बाथौ खेराइ रेसर्टआव नै जालांनोसै फुजानि नामाव फिसालामोनखौ जाहोनोसै मानसिफ्रा बाथौ खेराइआव नै बाथौ खेराइ फेमिलि जोंहा ज' फेमिलि जालांसै फुजानि नामाव मा जायो नोंसोरो मा मोनजायो जालांसै मोनजायो फैबाला मा मोनो जायसे औ मा मोनथिगौ सरबेया लुगाय जों जानायखौ लुबाय सरबे बिनानाव दुइसिना लुबाय रागा जोंलायथार Thank you. जोंनि एक्टर आरो नैबेबो एक्टर सासे
upcoming generation-नि Pizza, pork pizza. Nih, माबाया नै फैसिगोन. जासुलाफ्रा जाजोबसिगोन उनाव माबा खालामदो ओहो आं दा बेनिखौनो मोनसे हानहरलाबायगोन नाङा ओहो आं जाया अमाखौल' हानगोन आं बेखौल' Biryani, chicken chili, kaju badam. guys दा दिनै दुर्गा फुजानि थाखाय मोनसे फिसा पार्टि खालामदों नैबे आब'नि हटेलाव थेंक इउ स' माच आब' मेगन दासादो ओइ माबाफोर आंगामोन Abriku. गेलेस्रिमोन आबरिku Masum. ओमफ्राय आंगा कल्पना मेगन दासादो जों फिसा पार्टि दासादे. खालामदों ओमफ्रायो बिराद थेंक इउ स' माच आब' Welcome आगैसोना. रेजर्टआव लोगो मोनफैबाय आंनि पार्टि होफैबाय दा थेंक इउ स' माच आरो नै क'क्राझार जागासिनो दाबल फ्राइ ओमफ्राय चिकेन मा होनोमोनलाय बेखौ खोना चिकेन चिल्ली चिकेन बिरियानि and गासिबो स' जों जानोसै बाय बाय Kita lupa deh, kita salah deh. KFC जानो फैबाय आखाइ सुबायलै सासेयाव नै मालाय दे जानोसै नै सेंग्राया माबायदि मोनो नों बिराद मोजां मोनथारो ना खालि KFC